खुलुमबाय लोगोफोर दिनैनि गोदान भिडिअजों लोगोसे जोंनि बड' टेक्निकेल चेनेलाव नोंथांमोन बयखौबो गोसो गोरबोनिफ्राय आरोबाव खेबसे बरायनानै लानाय जाबावबाय फैदो अब्लालाय दिनैनि जोंनि मटिभेशनल भिडिअखौ स्टार्ट खालामदिनि नोङो लाइफआव बेबायदि सिरियास लानानै खामानि माव जे जाथावैयाबो जानो गोनां जायो जायहा लाइफआव हारसिङैनो थाबायनो सोलोङो बेयो सानसे देरहायो गोख्रों मानसिफ्रा गावनि थांखिजों मुलुगखौ सोलायहोयो नाथाय गिख्रं मानसिफ्रा मुलुगनि सिगिनायजों गाव गावनि थांखिखौ सोलायना लायो जायखौ रावबो फोथायनाय गैया माब्लाबा सानसे बिसोर बयखौबो सोमोनांहोयो जेननाय आरो देरहानाया नोंनि थांखियाव सोनारो मानिनानै लाग्रा मानसिफ्रा जेब्लायबो जेनो नाथाय जाय जुजिथाबो बिसोर देरहायो जेब्लासिम नोङो गावनो जेननानै थानाय नङा अब्लासिम मुलुगनि जिखुनु गोहोआनो नोंखौ फेजेननो हानाय नङा थरसे गोजों हाथरखि बायदि जानो थाखाय नोङो सिगाङाव हाथरखि बायदि जोंनो सोलोंग्रो मोनसे सिमांखौ जाफुंहोनो थाखाय गोरोंल' नङा एसे फाग्लाबो जानांगौ लाखसा नाजानायनिख्रुइ देरसिन जानो हाया जेनगोन बैसोरसो जाय माब्लाबाबो जुजियाखै सोरबा नोंनिख्रुइ गोख्रोंसिन जानो नङा नों नोंनि गोसोनि निराशाजोंसो जेनो जेरै दालाय नङाब्ला फांसे बिफाङाव बिलाइ रज'आ थिग बेबायदिनो मानसिनि लाइफआवबो नेथ'नाय आरो सैसोनाय नङाब्ला माब्लाबाबो मोजां दिन फैया दा समा नोंनि थाखाय जेसेबांखि गाज्रि जाया मानो जे सानसे बेबायदिबो सम फैगोन जे आं नोंखौ सोलायहोगोन जेब्ला नों बेबायदि समावबो मिनिस्लुनो हायो जे नोंनि गोसोफ्रा गासैबो बिथिङाव बायग्लिनानै दङ अब्ला साननानै लादो नोंखौ मुलुगनि जिखुनु गोहोआनो नोंनि गोसोखौ सिफायनो हानाय नङा मोनसे सिमांजों लाइफआव जेबो सोलायनाय फैया नाथाय खस्थ' खालामनाय आरो जुजिथाबनायजों गासैखौबो सोलायहोनो हायो जेसेबांसिम लामा नुहुरदों बेसिमल' थां सिगांनि लामाया बेयाव मोनहैनायनि उनाव नुनो मोनगोन मोनफ्रोमबो गिदिर खामानिया मोनसे फिसा साननायनि गेजेरजोंसो जागायजेनो जाय मानसिया माब्लाबाबो गोरोन्थि खालामफेराखै बे मानसिया माब्लाबाबो गोदान खामानि मावनो नाजाफेराखै मानसिया बे समावसो जाफुंसार जानो हायो मुलुगखौ नङा जेब्ला बियो सिगाङाव गावखौ सोलायग्रोनो थाखाय सोलोङो मोनसे थांखिखौ थाथ'नानै सोलायहोनो हाया मोनसे थांखिखौ थाबायनानैसो सोलायहोनो हायो लाइफआव इगनर खालामनायखौ गार जे बेबायदि खामानि माव नोंखौ इगनर खालामग्रा मानसियाबो सानसे समाव नोंनि थाखाय आखाइ खबनो गोनां जायो मोजां नुनो थाखाय नङा मोजां जानोसो सोलों मानोना मान आरो सन्मानखौ बिनानै मोना मान आरो सन्मानखौ खालामनांगौसो गोरोन्थि खालामनाया जेबो गाज्रि नङा मानोना लाइफआव गोरोन्थि जायो नाथाय जायहा खेबसे गोरोन्थिखौनो खनले खालामबाय थायो बेसो गोरोन्थि लाइफनि जुजिनाय जायहा नोंखौ खारनानै फेजेननो हानाय नङा बेयो नोंखौ नाख्लायनानैबो फेजेननो नाजागोन सिमाङा बे नङा जायखौ नों उन्दुनायाव नुयो सिमाङा बेसो जायहा नोंनि उन्दुनायखौबो सिफायो जुदि जिउखौ मिथिनो थाखायल'ब्ला उनथिं नाय जुदि जिउखौ फोथांनानै लाखिनोब्ला सिगांथिं नायनानै थाबाय दिनैनि थाखाय बेखिनियानो लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय रोजा साबायखर आरो जुदि नोंथाङा दासिमबो बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब खालामनानै लादो मानोना आं बेबायदिनो मटिभेशनल भिडिअ बे चेनेलाव लाबोबाय थायो जुदि नोंथाङा मटिभेशनल भिडिअफोरजों इन्टारेस्टेडब्ला चेनेलखौ गोख्रैनो साबस्क्राइब खालामदो आरो बेल आइकनखौ प्रेस खालामनानै लादो जाहाथे आंनि मोनफ्रोमबो भिडिअआ नोंथांनि थाखाय मिस जाया थेंक इउ भेरि माच लोगो मोनगोन इयुननि भिडिअ